लोगोफोर बे समाव नेचार पाब्लिकेशननि गेजेरजों मोनसे क्लास लानो नागिरदोंलाय दा बेयावहाय क्लास 10 नि जागोन क्लास 10 नि ससियेल साइन्सनि जिअग्राफि पार्टनि बेयाव चैप्टार 2 खौ लानो नागिरदों दा बिनि सिगाङाव माखासे चैप्टारफोर लानाय दंखायो नोंथांमोना डिस्क्रिप्शनाव नङाबा प्लेलिस्टआव थांनानै चेक खालामनो हागोन बिनि उनावहाय आरोबाव माखासे गैयैफोरखौ फारि फारि लालांगासिनो दङ आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बाहाय नट्सबो मोनगोन नट्सनि थाखाय नोंथांमोनहा उननि समाव मोनगोन दा बेवहाय नोंथांमोना फारियै नायना लाग्रोबानो जाबाय दा बेवहाय जेबो नङा गोरा जेबो गैया आबहावा आरो आबहावानि जेंना होनदों दा बिनि सायावल' बाहाय गोनांखौ लानो हागोन आबहावानि ओंथि आबहावानि जेंनाफोरा मा आरो आबहावानि गुबै जेंनाफोरा मा बेखौ लानो नांगोन दा बेयावल' गोसो लानो गोनां बेनि गेजेरावनो माखासे मोनफा मोननै फिसा फिसौ दङ बेफोरखौ गोसोआव लानो थाखाय नोंथांमोनखौ मेनसन खालामलांगोन बबेया गोनां दानिया फैदो जागायनाय आबहावानि ओंथि होनदों जागायनायखौ जोंनो नाङा आबहावानि ओंथि 2.1 आबहावानि ओंथिया जाहैबाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन जे आबहावाया माखौ होननानै बुङो होनदों जोंनि सोरगिदिं मोजाङै खोनासंबानो जाबाय जोंनि सोरगिदिं गोसारनानै थानाय जायखिजाया जिबियारि माने जिउ गोनां जिबियारि नङै माने जिउ गैयै जायखिजाया मुवाफोर आरो बेसादफोर बेजों लोगोसे बायदिसिना बाराव गोसारनानै थानाय गेसफोर आरो बेजों लोगोसे हाद्रि हाला सेरेब गासैखौबो सोरगिदिं लाफानानै जोंनि आबहावाया दाजानाय जादों दा बेखायनो जोंनि सोरगिदिं गोसारनानै थानाय गासैबो जिबियारि नङै आरो गोबांथार मुवा बेसादफोर बेफोरनि जथायखौनो आबहावा होननानै बुंनाय जायो सरासनस्रायै दा बेनिफ्राय बेफोरनि गेजेरावहाय आबहावाफोरखौ माखासे बाहागोआव रानदों जाहाथे सावरायनो सुबिदा जायो बिनि थाखाय बेखायनो आरो माखासे आखुथायफोरखौ लानानै बाहाय आबहावाखौ माखासे बाहागोफोराव रानदों दा बेफोरखौनो नोंथांमोननि गेजेराव बाहाय क्लास लालांगोन एबा बाव सावरायनाय जादों बे फरायाव बैफोर बाहागोफोरानो जाहैबाय बेफोरनो जेरैजाय नोंसोरनो बाहाय हामण्डल दै मण्डल जिबि मण्डल आरो बार मण्डल दा बे मोनब्रै मण्डलफोरखौ एबा खोलोबफोरखौ आबहावाखौ सावरायनो मोजां जानायनि थाखाय माखासे बाहागोआव रानदों आरो बिसोरनि आखुथायफोरा आलादा आलादा जिहेतु दा बेखायनो बिसोरखौ आबहावायाव गुबुन गुबुन खोलोबाव राननाय जादों दा बेयाव आबहावानि ओंथिखौ नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ नोंसोरो बेनि उनावहाय फैदो बाहाय मा दङ हा मण्डला माखौ होनना बुंनाय जादों जेबो नङा बेयावहाय हा मण्डला मा होनदों जोंनि बुहुमनि सायाव गोसारनानै थानाय जेसेबांनाखि हा बाहागोफोर दङ बेखौनो हा मण्डल होननानै बुंनाय जादों नोंसोरो साननो नाङा जे हमनानै ला नैबे मोनसे बुहुम बेनिनो खावसे बाहागोआ ओरैजाय लैथो आरो नैबे बाहागोआ बोरि दा बे बोरि बाहागोखौल' हा मण्डल होनदों बेखौ होननाय जायाखै जेसेबां लैथोनि गेजेराव थानाय दिपफोर दङ जेसेबां लैथोनि अनगायैबो दैमा दैसाफोरनि गेजेराव थानाय दिपफोर दङ बोरिफोर दङ जेसेबां हाजो हाला जेसेबां हायेन जौवेन गासैखौबो हा बाहागोखौनो जथायनानै बेवहाय मोनसे हा मण्डल दानाय जादों दा बेखौनो जथायै हा मण्डल होननाय जायो नोंसोरो बेखायनो साननो नाङा जे लैथो बाहागोआ दै बेनिफ्राय बोरि बाहागोआ हा मण्डल नाथाय जोङो दिपफोरखौ सानफ्राङाबो जानो हागौ बेखायनो जेसेबां बोरि एबा दै नङै जेसेबांनाखि जायगाफोर दङ बिसोर गासैबो मा गोलैजोबगोन हा मण्डलाव गोलैजोबगोन बिनिनो मोनसे बाहागोआ गोसोआव लानांगौआ जाहैबाय नोंसोरनो बाहाय दङ बेखायनो नैबे बुहुमाव गासै 100नि मादाव 29 बाहागोआनो जोंना हा मण्डलल' दङ होनदों नाथाय 29 बाहागोआल' बिनि अनगायै दै मण्डलाव नाथाय 71% दङ 100आव 71आनो दै जानानै दङ बेनिफ्राय हा बाहागोआ खालि 29% दङ दा बेखौ गोसोआव लानांगोन दा बेयावनो गोसोआव लानाया मोजां जागोन दि हा मण्डलाव माया गोलैयो गासैबो बोरि बाहागो बेनिफ्राय मा होननानै बुंनाय जागोन हाजो हाला जौवेन हायेन बेनिफ्राय मा होनामोन दिप बदिप जायखिजाया बाहागो बोरि बाहागोआनो बेनो मोनसे जथायै हा मण्डल बेनिफ्राय फैदो दै मण्डलनि बेलायावथ' बेबो एखेयानो हा मण्डलनिफ्राय उल्था दहायनो होनदोंमोन 71% दै मण्डल दङ बेनि गेजेराव नुनो मोननाय जागोन दै मण्डला माखौ होनदों जे लैथोआल' दै मण्डलाव गोग्लैयो जों बेखौ सानफ्रांनो हागौलाय बेनि बेलायावबो नाथाय बे नङा लैथोनि अनगायैबो जेसेबांनाखि बिलो 1 नम्बर बिलो बेनिफ्राय बिलोमा बेनिफ्राय लैथोसा जायखौ होननानै बुङो इंराजियाव GULF गाफ जे माने लैथोसा बेनिफ्राय दङ मा होननानै बुंगोन जोङो दैमा बेनिफ्राय दैसा बेनिफ्राय दंग जाम्फै हाखर हालानि जेसेबांनाखि दैफोर दङ बेफोर गासैखौबो दै मण्डलाव गोग्लैनाय जागोन बेखायनो बेयावबो माने हा मण्डलनि बादि गोनो गोथो जानो नाङा दि बबेबा लैथोआल' दै बबेबा बोरिया बोरि बेबायदि नङा जेसेबांनाखि दै महरनि नुनो मोननाय जागोन बेफोर गासैबो दै मण्डलाव गोलैजोबगोन दहायनि हा मण्डल बादि दा बेखायनो बेयाव गासै 71% जाहैदों बेनिफ्राय फैदो बार मण्डला नाथाय मोनसे
मा होनो बुहुमनि सा बाहागोआव सारफेस एबा गिदिंनानै जेसेबांनाखि गोलैजोबो बेफोरनो बारमण्डलजोब। बुहुमाव मोनसे बाहागोखौ गोसोआव लानो नांगोन दै मण्डल बेखौबो प्लास हा मण्डल बेखौबो माबेया बारमण्डला आवग्रिनानै दङ। मानो होनबा दै मण्डलनि सा बाहागोआव जेसेबां दङ माने आरो हा मण्डलनि सा बाहागोआव जेसेबां माने बार मण्डल खोलोबा साग्लोबनानै दङ बेखौनो बारमण्डल होननानै बुंनाय जादों। जेरावहाय दासिमहालागै सानदांनो मोननाय बादिब्ला हा मण्डलनि माने लैथो बिखुं आरो हा बिखुंनिफ्राय लानानै 10,000 किल'मिटारफ्रामहालागै बारमण्डला गोसारना दङ होनदों। नोंसिनि बिजाबावबो दंखायो बे नाइनावबो अलरेडि बिनि मोनखांखाबाय चेप्टार 2आव। दा बेनि अनगायैबो दानिया बे बारमण्डलाव माखासे गोबांथार गेसफोरजों लोगोसे हाद्रि हाला सेरेब गुन्द्राफोर दङ होनदों। जेरै गेसफोरनि गेजेराव बांसिनथार बिबां थानाय अक्सिजेन, नाइट्रजेन, हाइड्रजेन, कार्बन डाइ अक्साइड, आर्गन बायदिफोर। बेनि अनगायैबो गोबां गेस, बेजों लोगोसे हाद्रि हाला गुन्द्रा सेरेब आरो दै खफ'फोरा आरो जिउसाफोरा बेवहाय बारमण्डलाव गोसारना थायो। बेनिफ्राय दङ जिब मण्डल। माखौ बुङो नायदो। जिब मण्डलनि बेलायावबो बेयो जे बे नङा गोरलै, नाथाय जिब मण्डलनि बेलायाव माखासे बाथ्राया गोसोआव लानो गोनाङा बे मा होनो जिब मण्डला हा मण्डल, दै मण्डल आरो बार मण्डल मोनथामावबो गोसारनानै थायो जिब मण्डला। मानो होनबा जिब मण्डला जिबिया दैयावबो दङ, बोरियावबो दङ आरो बारावबो जिबि दङ। दा बेखायनो मोनथामबो मण्डलखौ कभार खालामो जिबि मण्डला। बेखायनो सोंथि जानो हागौ जे बबे मण्डला मोनथाम मण्डलफोराव साग्लोबनानै थायो, बांसिन मण्डलफोरावनो साग्लोबनानै थायो एबा हा मण्डल, दै मण्डल आरो बार मण्डलाव गोसारनानै दङ होनना बुंबा जिबि मण्डल, आरो हा मण्डल आरो दै मण्डलावल' गोसारनानै थानाय होनना बुङोबा बे जाहैबाय नोंसोरो नुनो मोननाय जादों बारमण्डल। बारमण्डला मोननैयाव बाहागोआव थायो। ओमफ्राय जिबि मण्डला जाहैबाय जेसेबांनाखि जिउ जिबिफोर दङ, लैथोनियानो जा, बोरियानो जा आरो बारनियानो जा, बेफोर गासैखौबो जथायै जिबि मण्डल बुंनाय जादों। आथिखालाव बेबो मोनसे साननानै लानाय जादोंनो 1.75 निजुतफ्राम जिबिफोरखौ बुहुमाव दासिम सिनायथिनो हानाय जाबाय होनदों, माने मुं होनो हानाय जाबाय। आरो बेनिफ्राय नायबिजिरबाय थागोन, बे बांलांबाय थागोन आरो। दा बेबादि जागासिनो दङ। दानिया नुनो मोनदों, दानिया फैदो बाहाय माखासे आरोबाव गोनांथार बाहागोफोर दंबावो। बाहाय दङ फारि फारि लालांनि फै। दानिया नैबाहाय माखासे बाथ्राफोर दङ दे बेनि अनगायैबो बुहुमाव माखासे बाहागोफोरखौ मुं होबावदों। बेफोरखौ क्लास फिसायावबो मोनबोदों। अदेबानि जेरैहाय बोरिमाया माखौ होनोमोन क्लास 9आवबो मोनदों जे लैथो आरो बुहुमजों नांजाबनानै थानाय, माने लैथो आरो बोरिजों नांजाबनानै थानाय माखासे गेजेरनि बाहागोखौनो माने जिं, बर'आव रुगुं होननानै बुङो, जायखौ रुगुं बाहागोफोरखौनो मा होनना बुङो बोरिमा बुंनाय जायो। दा बे बोरिमायाबो मोनसे बोरि बाहागोनिनो बिदिन्थि। दानिया फैदो माखासे बाथ्रा दङ बाहाय गाहायाव दङ आबहावानि जेंना। आबहावानि बाहागोखौथ' जोङो नुबाय। बाहाय आबहावानि जेंना। जेंनाया माखौ होनना बुङो आबहावानि जेंनाया? बेयाव नायदो दानिया। जेंना माने माबि मोनसे प्रब्लेम जेराव जोंनि सरासनस्रा थाथायखौ सोलायहोनाय। दानिया नायदो बाहाय मा होननाय जादों जे बबेबा मोनसे गुबुंले खालामग्रा मुवाया एबा बेसादा आबहावानि सरासनस्रा गुनखौ सोलायहोनानै जेंना खालामनायखौनो आबहावानि जेंना होननानै बुंनाय जायो। माने आबहावायाव गुबुन गुबुन माखासे नाङै बेसादफोर, नाङै थादेरसाफोरा थादेरनानै आबहावाखौ सरासनस्रायै थासारिनिफ्राय सोलायहोनानै जायखिजाया जिबि एबा जायखिजाया बुहुमनि थाखायनो जुदि साजाथाव एबा साबजाथाव नङै खालामनानै होयोब्ला बेनो आबहावानि जेंना। आरो जायफोरा खालामगोन बिसोरखौनो आबहावानि जेंना जाहोग्रा होननानै बुंनाय जागोन। माने मा आबहावानि पलिउसन जागोन जायहा, जेब्लाना बेबादि आबहावानि जेंना जायो अब्ला ओमफ्राय जायफ्रा खालामग्रा बिसोरखौ पलिउटेन्ट होननानै बुंनाय जागोन। दा बेखायनो होनदों आबहावानि जेंनाया मा। दानिया आबहावानि जेंना लाबोग्राफ्रा गोबांथार दङ। बेफोरखौ नोंसोरनो मोनफा मोनफा फारि फारि खिन्थालांगोन। दानिया नैबाहाय माखासे बाथ्राफोर नोंसोरो बाहाय गोसोआव लानो नांगोन जे जोंनि बुहुमाव आथिखालाव बबे गेसआ बेसेबां जौखोन्दोनि दङ बेफोरखौ फारियै नोंसोरो बिजाबावबो थख' दंखायो, बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। दानिया नायदो जोंनियाव आथिखालाव मा दङ होनदों, नैबे होनदों मोनसे बाथ्रा जे दासिम बारमण्डलाव 0.03 जौखोन्दो कार्बन डाइ अक्साइड गेस दं। जाय कार्बन डाइ अक्साइड गेसआ नाथाय बांबोयोबा जोंनि बुहुमनि जिबियारिफोरनि थाखाय साबजाथाव नङा। बे बाथ्राखौ जों उन्दैनिफ्रायनो मोनबोदों नोंसोरो। दानिया बाहाय दङ बियो नाथाय आथिखालाव गोबांथार जाहोननि थाखाय बांबोगासिनो दङ होनदों, जायनि थाखाय आबहावानि जेंनाया बांबोगासिनो दङ होनदों। दा बैफोर जाहोनफोरा गोबांथार दङ। जेरै जाय बाहाय दङ जोङो नुनो मोननाय जादों। जोंना फार्स्टआव दङ जोंहा बिफां लाइफां दानफायनाय। मानो होनबा बिफां लाइफाङासो जोंनो
अक्सिजेन होयो आरो कार्बन डाइ अक्साइड बिसोर लायो। दा बेयाव कार्बन डाइ अक्साइड बोगारनायानो जुदि जोबोब्ला अबेयावथो जानो, ओंखायनो बांखागोन बियो। आरो फारसेथिंजाय बिनि उल्थायै जों मा खालामगासिनो दङ, बिफां लाइफां गायफिना आरो फारसेथिंजाय नुनो मोननाय जादों जोङो गोबांथार दारिमिनफोर दिहुनदों जायो माने गोबांथार बिबांनि सानसेयावनो गोबांथार बिबांनि कार्बन डाइ अक्साइड एंगारो। बेजोंनो लोगोसे जोङो गोबांथार आथिखालाव जोंना रांखान्थियारि जौगाखांबोगासिनो दङ हादरफोरा, बेनिखायनो गोबांथार गारि मथर बांबोबाय, जाउनाव गोबांथार मा जाबाय, कार्बन डाइ अक्साइडनि बिबाङा बारा जाबोगासिनो दङ। दा बेफोरो गोबांथार जेंना आरो बेफोरनिखौ होबथानायनि थाखाय गोबां हादरफोरानो दासिमबो सरकारियै जेबो स्टेप लायाखै। मानो होनबा दारिमिनखौ फसंनाङा, बारायनांगौ खमायनांगौ बेफोरनि बागै गारि मथर सालायनायनि सायाव मोनसे माखासे थि रुल बानायनानै होआखै। दा बेखायनो रुला दङबाबो नाथाय गोबां हादरफोरावनो बिसोरो बाहायजाया, बेखायनो बाहाय दा बांबोगासिनो दङ बैफोरो आरो बिनि जाउनाव गोबांथार कार्बन डाइ अक्साइड बांबोदों आरो जोंनि गल'गारि बिदुं बांनायानो होन एबा आबहावानि जेंना लाबोनाया गोबांथार बांबोगासिनो दङ होनदों बारमण्डल हिसाबै। बेनिफ्राय गुबुन गुबुन हा मण्डलावबो बेनो, हा मण्डलावबो गोबांथार बेबायदि जेंना जाबोगासिनो दङ आरो दै मण्डलावबो गोबांथार जेंना जाबोगासिनो दङ। दा बे आबहावा गुबुंले जानायनि सायाव माखासे बाथ्राफोर दङ, बिनि सायाव गुबुन मोनसे भिडिअ नट टाइप लाबोगोन, नोंथांमोननो बेखौ उनावहाय होनाय जागोन। दानिया फैदो आबहावानि जेंनाफोरखौ गाहायै मोनथाम बाहागोआव राननाय जादों। बे जाहैबाय नोंसोरो नाय, जेरै बाहाय दङ जायगायारि जेंना, ओनसोलारि जेंना आरो गल'गारि जेंना। लकेल प्रब्लेम होनदों। जायगायारि जेंनाया माखौ होनदों, बबेबा मोनसे जायगायावल' जानाय आबहावानि जेंनाखौनो जायगायारि जेंना होननानै बुंनाय जायो होनदों। जानो हागौ बियो मोनसे दारिमिन एबा कम्पानि, बबेबा मोनसे हाथाय बाजार, बबेबा मोनसे जायखिजाया इनस्टिटिउसन माने फसंथानफोर, जेरैहाय बेवहाय जानो हागौ स्कुल, नङाबा मोनसे फेक्ट्रि, माबा मोनसे मा होनो जायखिजाया फसंथानफोर। दा बेफोरनि सोरगिदिंहाय जेसेबांनाखि बारानो जा एबा आबहावानि हा बाहागोआनो जा एबा दै बाहागोआनो जा जुदि गुबुंले जायोबा बेनो जायगायारि जेंना जागोन होनदों। हमनानै ला बबेबा मोनसे बाजाराव सानफ्रामबो दैलि बाजार जायो, बिनि सोरगिदिं बाजार जानाय लोगो लोगो बेयाव गोबांथार हानि जेंना, दाखोर दालानि जेंना, आबहावानि गुबुन गुबुन जेंना जागोन। दा बैफोर जायोबा बेखौनो जायगायारि जेंना होनगोन एबा बबेबा मोनसे कम्पानिनि सोरगिदिं जानाय जेंना। दा बेफोरो बेनिफ्राय ओनसोलारि जेंनाया माखौ होनदों बाहायनाय, ओनसोलारि जेंनाया जाहैबाय मा होनदों, बबेबा मोनसे गुवार ओनसोलखौ लानानै जुदि आबहावानि जेंना जालाङोबा बियो मोनसे ओनसोलारि आबहावानि जेंना जायो होनदों। जेरै बिनि बिदिन्थिया जाहैबाय नोंसोरो नुगोन मोनसे दैमा, जेरै जोंनियाव दङ बुरलुंबुथुर दैमा। बुरलुंबुथुर दैमाया मोनसे गिदिर गुवार ओनसोलखौ आबहावानि जेंना खालामो। बोसोरै गोबांथार बिगा हा, गोबांथार किल'मिटार हालागै, गोबांथार हेक्टर हालागै बियो खुरखायो, लोमसावो, आबादनि खहा खालामो। दा बेखायनो बे दैमाया मोनसे ओनसोलारि जेंना लाबोयो। दा बेल' नङा, गोबांथार दैमाफोरानो बेबायदि जेंना लाबोयो। आरो बेनि अनगायैबो मोनसे सिटिया आबहावानि ओनसोलारि जेंना लाबोयो, जेरै गुवाहाटि सिटि, केलकाता सिटि, गिदिर गिदिर सिटिफोरा गावबा गावनि सिटि ओनसोलफोराव गोबांथार जेंना लाबोयो, टाउनफोरा लाबोयो। दा बेखौनो मोनफा मोनफा ओनसोलारि जेंना होननानै बुंनाय जायो होनदों। बेनिफ्राय गल'गारि जेंनायाथ' जाहैबाय मुलुगनाङारि जेंना। मुलुगनाङारि जेंनानि बिदिन्थिया जाहैबाय गोबांथार दङ। जायफोर आबहावानि जेंनाया दाबसे जायगा, दाबसे ओनसोल बेखौल' लायालाबानो गासै मुलुगखौनो जेंना खालामनानै होदों, बिसोरनो आबहावानि मुलुगनाङारि जेंना। बेनि बिदिन्थि हिसाबै नोंसोरो मोनगोन जे बार गुबुंले जानाय एबा गल'गारि बिदुं बांनाय। बार गुबुंले जानाया मोनसे गेदेरथार मुलुगनाङारि जेंना। जेरैहाय बारा जोंना दाबसे जायगायाव उखुन्दै गदों होनबा बेयो बाहाय थाया, मुलुगनाङै बियो गोसारो। बेखायनो कार्बन डाइ अक्साइडनि बिबाङा जोंनि ओनसोलाव जेसेबां, गुबुन मोनसे आमेरिकायावबो बेनो, गुबुन मोनसे हादरावबो बेनो, गुबुन मोनसे हादराव बेसेबां अक्सिजेननि बिबां जोंनावबो बेनो। गासै बुहुमनि साराउन्डिं माने गिदिं खननायाव गासैबो ओनसोलावनो बियो जेसेबां बिबांनि बेनो आरो। बेखायनो जेसेबां बाङो, जोंनाव बाङोबा गासैयावबो बांगोन। दा बेखायनो लासै लासै ओनसोलाव ओंखारफुनाय समाव बबेबा मोनसे दारिमिननि साखाथियाव बांसिन जानो हागौ, नाथाय लासैनो गासैबो ओनसोलावनो बियो गोसारो। बेखायनो बियो मुलुगनाङारि जेंनायाव गोलैगोन। बेनिफ्राय आरोबाव बिनि मुलुगनाङारि जेंनाया जाहैबाय मा, बे जोंना लैथो बिखुं जौखांनाय होनदों। लैथो बिखुं जौखांनाय माने मा, लैथोनि दै बांनाय। लैथोनि दै बांनायनि गोबांथार जाहोन दङ, बेखौ उनावहाय मोनलांगोन। अदेबानि मोननैसो जाहोनफोरा गोनां। लैथोनि बिखुङाव, लैथोआव जों गोबांथार दाखोर दाला, मैला मैथाखौ हगार हरनायनि थाखाय लैथो थालायाव गोदि जहैबाय होनदों। जाउनाव लैथो थालाया गोदि जहैबाय नालाय बेयाव मा जाबाय, लैथोनि दैया जौखोबोबाय। जौखोनाय लोगो लोगो लैथो रुगुंफोरा सिगाङाव जेसेबां खोबनायमोन बियो बांबोगासिनो दं होनदों। आरो बे लैथो रुगुं बांनाया बबेबा दाबसे हादरावल' जाया, मानो होनबा लैथोआ गासै बुहुमनि हादरफोरखौनो कभार खालामना दङ। बेखायनो मा जाबाय, गासै बुहुमनि हादरफोरनि रुगुंफोरावनो बियो जेंना खोलैयो होनदों। आरोबाव लैथो
थाला जौखांनायनि मोनसे जाहोना जाहैबाय बिदुं बांद्रायनायनि थाखाय बरफफोरा आवलिदों आरो आवलिनाय लोगो लोगो जायफोर दैफोरा लाथा खाना दंमोन बिसोरो आवलिबाय नालाय आवलिनानै दैमा दैसाजों बोहैलांनानै आरो सुमिरु ओनसोलफोरनि बरफफोराबो आवलिनानै लैथोआव दैया जमा जाहैसिनबाय जाउनाव बेयाव बांसिन लैथोनि दैया बांबाय आरो लैथो बिखुङा जौखांनानै लैथो रुगुंजों लोगोसे लैथोआव थानाय फिसा फिसा दिपफोरखौ लासै लासैनो जोख्लोबनानै दैनि सिङाव लांबाय होनदों। बेखायनो बेयो मोनसे मुलुगनाङारि जाहोननि गेदेरथार बिदिन्थि। दा बेबायदि माखासे मुलुगनाङारि जाहोनफोर दङ। दा बेफोरखौनो मुलुगनाङैनो जानायखाय बेखौ मुलुगनाङारि जेंना होननानै बुंनाय जायो होनदों। दा बे गासै मोनथाम सेबनानैनो लिरनो हायो आबहावानि गुबुन गुबुन जेंनाफोरा मा मा बे सोंनायावबो दङ आरो बिदिन्थि होनानै लिरनोबाबो मोनफा मोनफा खिन्थाखाबाय। दानिया फैदो आबहावानि जेंनानि गाहाय जाहोनफोर। आबहावा जेंनानि गाहाय जाहोनफोरा मा मा बेयाव दङ नोंसोरो मोनगोन। आबहावानि जेंनानि गाहाय जाहोनफोरा गुबुन गुबुन खोलोबाव गुबुन गुबुन, जेरै बारनि बिथिङाव बार जेंना जानायनि बार गुबुंले जानायनि जाहोनफोरा आलादा, हानि बिथिङाव हा गुबुंले जानायनि जाहोनफोरा आलादा आरो दैनि बिथिङाव दै गुबुंले जानायनि जाहोनफोरा आलादा आलादा। दा बेखायनो नायदो गुबुंले जानाया माखौ होनो नायग्रोदिनि। बाहाय दङ मोनसे थिउरि थख'यै आरामसे होननानै बुंखादों, गाज्रि खालामग्रा मुवाया आबहावाजों लोगो जानानै आबहावाखौ गाज्रि खालामनायानो बेनो गुबुंले जानाय। दै गुबुंले जानाय माने मा? दैजों बबेबा मोनसे दैखौ खहा खालामग्रा एबा गाज्रि खालामग्रा बेसादा दैजों गोरोबफानानै दैनि सरासनस्रा गुनखौ गाज्रि खालामबानो बेनो दै गुबुंले जानाय। जेरै गिलाससे दैया सरासनस्रायै जोंना मोनसे कलनिफ्राय एबा फिल्टार खालामनाय दैया जोंना गोग्गोमोन, नाथाय जों बेखौ जेबो बासिनाय नङा, गोग्गो होनना बुङो, नाथाय बेयाव हाथर थरसे होनाय लोगो लोगो जों मैला जाबाय, बेंकफोर गोलैनाय लोगो लोगो जों मैला जाबाय होनना बुंसै, जों गारसै। थिग बिदिनो एखे एग्जाम्पोल, दैयाव सरासनस्रा थासारिखौ गैया खालामनानै जाय बेसादफोरा गुबुंले खालामगोन बेनो गुबुंले खालामग्रा आरो बेनो दैयानो गुबुंले जानाय। दा बेबायदि बेयाव गोबांथार जाहोनफोर दङ। बेयाव दङ गाहायै मैला मैथा, दारिमिननि कलकारखानानि मैला मैथाखौ जोङो दैयाव खोख्लैहरनाय एबा दैयाव गारसोमनाय। दा बेयो दा आथिखालनि लेटेस्ट। गोदोनि समाव दैयाव दुगैनाय मानाय थायोमोन, फ्राय बेयो जोंनाव गोबां खम जाबाय, नाथाय दैयाव जाबोर जाथोर दारिमिननिफ्राय हगार हरनाया बेयो बांबोगासिनो दङ, गामि ओनसोलनिफ्रायबो बांबोगासिनो दङ। टाउन ओनसोलफोरनिफ्राय ओंखारनाय जेसेबांनाखि गाज्रि ड्रेननि मैलाफोरखौ दैयाव हगार हरनाय बे बांबोगासिनो दङ। दा बेखायनो दैयाव बेयो गाहायै जेंना जाबोबाय। आरो बिनि अनगायैबो जोंनियाव मा होनदों, गोबांथार फुजा फोरबोनि नामाव जों बायदिसिना मुवा बेसाद दैयाव हगारो। दा बेबो मोनसे। आरो बिनि अनगायैबो माखासे ओनसोलफोर दङ गोजाम खान्थि दासिमबो, जायफोरा गामि गफा बेफोराव माने जिबियारि गोथै सह बायदिसिनाफोर मैला मैथाखौ दैयाव गारनाय। बेनि अनगायै मोनसे गोनांथार गिदिरथार जाहोना जाहैबाय बे आबाद मावनाय। आबाद मावनायाव रासायनारि हासार, रासायनारि मुलि बायदिसिनाफोर जोङो बाहायो आबादखौ जौगाखांहोनायनि बिथिङाव, नाथाय बेफोरो दैजोंनो सुस्रानानै लासै लासै दैयावनो जमा जाहैजोबो होनदों। आरो दैया गुबुंले जायनि थाखाय दैयाव थानाय गोबांथार जिबियारिफोरा आथिखालाव थैलांनो गोनां जागासिनो दङ, गोमालांगासिनो दङ। दा बेखायनो बेफोरो मोनफा मोनफा गिदिरथार जाहोन। दा बेनिफ्राय हा गुबुंले जानायनि बिथिङावबो एखेयानो, जे हा गुबुंले जानाया माबि होनदों, हाया सरासनस्रायै गाज्रि खालामग्रा मुवाफोरा हाजों गोरोबफानानै हानि गुनखौ गाज्रि खालामनायखौनो हा गुबुंले जानाय बुंनाय जायो। बेयावबो एखे। बेनिफ्राय हा गुबुंले जानायनि जाहोनफोरा गोबां दङ। हा गुबुंले जानायनि जाहोनफोरावबो बेनो, हायाव जोङो नाङै बेसाद, जिबियारि नङै सेवै रासायनारि मुवा बेसादफोरखौ जोङो गारो। जेरै जोङो गोबां नोगोरनि खाथियाव जोङो हा गुबुंले जानायखौ मेगनजों रोखा नुयो, बाजारनि खाथियाव जोङो मेगनजों रोखा नुयो। आरो बेनि अनगायैबो हायाव मा खालामो होनदों, जोङो हाखौ सरासनस्रायै बिफां लाइफां दानस्रांनायनि थाखाय, हाग्रा बंग्रा सिफायनायनि थाखाय हानि जेनाखि थासारिमोन बियो दैजों, बारजों, सान्दुंनि दुंनायजों गोबां खहा जालांगासिनो दङ होनदों। जेरै जामखनाय, खुरखानाय, गिसिखानाय बेफोरो। बेनि अनगायैबो हायाव जोङो गोबां बिबांनि आबाद थिखोनो थाखाय रासायनिक हासार, रासायनारि मुलि बाहायनायनि जाउनाव हानि सरासनस्रा गुना गैया जानानै बेयाव आबाद जायै, बिफां रज'यै, फोथारबारि, बालाबारि, बालाहामा बायदिसिनाफोर जालांनो हमबाय होनदों। बेखायनो बे हाया गुबुंले जानायनि बेफोर मोनफा मोनफा जाहोन। आरो बेजों लोगोसे हायाव मा जायो होनदों, गोबां एसिड अखा हायोबा बे हाया गुबुंले जायो। आरो एसिड अखा हानायनि जाहोना जाहैबाय बार गुबुंले जानाय। बार गुबुंले जानायनि थाखाय जायो। दानिया बार गुबुंले जानायखौ नायदिनिलाय। बार गुबुंले जानायाबो बेनो, बाराव बायदिसिना जि थादेरसाफ्रा थादेरनानै बारनि सरासनस्रा गुनखौ गाज्रि खालामबा बेनो बार गुबुंले जानाय। दा बेयावबो नुनो मोननाय जागोन, बारनिखौथ' दहायनो बुंखाबाय सिगाङाव, आरो मेगनजों गोबाङानो नुखाबाय जे गोबां कलकारखानानिफ्राय ओंखारनाय उखुन्दै, फारसेथिंजाय जोंनि गारि मथर सालायनाय, फारसेथिंजाय आरोबाव हाग्रा बंग्रा खामलाबनाय,
हाग्रा खामलाबनाया हाग्रामा खामलाबनाया गोदो खमसोमोन दा बांसिनसो जासिनबाय बाहाय गोबांथार जाहोनफोर दङ बिनिफ्राय आरोबाव मा होनबावदों जे बिनि उल्थायै जोङो बारखौ फोसाबग्रा जिहेथु जोङो बिफां लाइफां बेफोरखौ जोङो दानस्रांबाय नाथाय बिनि सोलाय दाननायनि सोलाय जों गायफिननायनि जेबो राहा लाया दा बेखायनो मा जाबाय होनदों बारा बांसिनै गुबुंले जानो हमबाय होनदों जेराव नोंसोरनो खिन्थादोंमोन कार्बन डाइ अक्साइडनि बिबाङा 0.3 बेयो बांबोनानै बांबोगासिनो दङ बेनिफ्राय गुबुन गुबुन गेसफोरनि बिबाङा खमायलांगासिनो दङ होनदों जेरै जा अक्सिजेननि बिबाङा 20.94 बेबो खमायलांगासिनो दङ होनदों बेबादि बिनिफ्राय माखासे मा होनबावदों बार गुबुंले जानायनि बेलायाव सम सम बुहुमनिफ्राय अरगें ओंखारनाय एबा अरगें हाजो बेरफ्रुनाय बेबो मोनसे गेदेरथार जेंना जायो होनदों बे मिथिंगायारि जेंना जेरैहाय बाहाय माखासे माने बोसोरफ्रोमबो ओंखारबाय थाग्रा माखासे गोथां अरगें हाजोफोर दङ होनदों बेनि अनगायैबो माखासे जाब्रबग्रा मालाबा समाव खनसे ओंखारग्रा गोदान बेफोरबायदि गोबां मा होनो अरगें हाजोफोर दङ होनदों जेरै बाहाय दङ फिलिपाइन्सनि माउन्ट पिनाटुब बेफोरनि बिदिन्थि मोनफा मोनफा दङ दा बेजों ओंखारनाय गोबांथार रासायनारि गेस केमिकेल गेसफोरा बेयाव बारखौ मैला खालामो होनदों दा बिनि उनावहाय दङ दानिया फारि फारि फैदो दै गुबुंले जानाय बेखौथ' आं दहायनो बुंखांखाबाय दा बेफोरो दानिया नुनो मोननाय जागोन बाहाय फिसा फिसा बाथ्राफोर दङ बिसोरखौ नोंसोर फरायबानो बुजिगोन बालाहामा खालामनायनि बेसो मोनसे बिराद गिदिर जेंना आरो बुजिनो गोब्राब बालाहामा खालामनाय होनदों बालाहामाखौ बोरै खालामनो हायो दा बेनि बिदिन्थि एबा बेनि बाथ्राफोरखौ नोंसोरो लासै लासै नाय बाहाय दङ जे मा होनदों बालाहामा खालामनाया मोनसे ओरैबायदि खान्थिनो जाय हानि सरासनस्रा गुनखौ खोमानानै मोनसे बालाहामा बादि थासारि सोमजिहोयो होनदों नैबेहाय दङ बियो नैबेयाव मोनसे बालाहामा खालामनाया ओरैबायदि मोनसे खान्थि जाय हानि जिबियारि जानो हाथाव एबा गोहोखौ गाज्रि खालामनायनि उनाव बालाहामा बादि थासारि सोमजिहोयो होनदों बेयाव 1977 मायथाइयाव हायुं आफादनि मोनसे जथुम्मायाव बे थिउरिखौ एबा बे बिबुंथिखौ लाखिनाय जादों होनदों दानिया बेखौ माब्रै खालामनाय जायो नायदो आथिखालाव जेसेबां बालाहामाफोर दङ बेयो 20% जायो होनदों बुहुमनि मादावनो 20% बालाहामा दङ होनदों हा बाहागोनि दानिया नाय मोनसे जोङो नायनो मोनगोन माने बबेबा मोनसे दखरसे हायाव आबाद मावनाया रासायनारि हासार गोबांथार होयोबा बेयाव मा जायो होनदों हाग्रा बंग्रा रज' आरो बोसोरै मावनानै उनावहाय हासार होख'नो हायैनि बे आबादारिया बे हाखौ गारनो नांगोन होनदों अब्ला बे हाया गोरान जानानै बेयाव जेबो बिफां लाइफां रज'यै आबाद जागोन अब्ला बे हाया लांदां जागोन आरो लांदां जानाय लोगो लोगो सान्दुं आरो बारनि गेजेरजोंहाय मा जागोन होनदों बेनि हाद्रि बाहागोआ उरायलांनानै बाला आरो अन्थाइ सेरेब बाहागोआल' बाव थालांगोन आरो बेयो मोनसे बालाबारि जाजेनगोन होनदों बालाबारियाव जेरै बालाहामायाव नोंसोरनि दुगैनाय दैसा सेरफ्राव थांबा बालायाव जेबो हा थाया आरो नंखाय नंदों मा नोंसोरनि न'आव लाबोनाय बाला आरो जायखिया हाथर थरसे नोङो गोरानखौ लानानै बाला आरो हाथरजों मिक्स खालामनानै आखाइजों सिफ्रुनानै गोजौनिफ्राय हायाव लुना हो मा जागोन गासैबो हाद्रि बाहागोआ बारजों ससे गोजानाव उरायलांगोन नोंसोर नुगोन हाद्रि सिफ्रुनाय बाहागोआ आरो बाला सेरेब आरो अन्थाइ सेरेबा खाथियाव जायगायावनो गोलैगोन अब्ला हमनानै लादो हाद्रि सेरेब बाहागोआ बारजों बुख'नानै लांजागोन आरो बे बुख'नानै लांनायाव सान्दुं दुंनाया बांसिन खामानि होगोन माने रानख्राव होनानै आरो बालाया थाबनो बिदुं सोबखांनानै गरम जायो गाव हारसिंनो बेखायनो जोंना बालानि जायगायाव थाङोबा बालायाव सान्दुं गोसायाव थाबायनो हाया जिहेतु दा बेबादि दा बेखायनो मा जाबाय होनदों लासै लासै बेबादि दुंनाया नाथाय मा जायोनो जेलाना बेबादि जाजेनबाय बे जायगायाव अब्ला बे जायगायाव गुदुं बार बारनानै माने बालानि बिदुङा बारा जानानै लासै लासै बे बारा सोरगिदिं थानाय हाग्रा बंग्रा रज'नाय ओनसोलफोरावबो गोहोम खोख्लैनानै बे हाग्रा ओनसोलफोरखौ रानहोनानै हाग्राफोर थैलांगोन आरो बालाहामा बारायलांनानै मोनसे जोबोद गिदिरथार गुवार ओनसोलानो बालाबारि जागोन होनदों आरो जायोब्ला बेखौनो बालाहामा होनबाय आरो बे खान्थिखौनो बालाहामा खालामनाय खान्थि होनना बुंनाय जादों दा ओंखायनो आथिखालाव जेसेबां बालाहामा दङ बेयो सेबबोआखै अरलांगासिनो दङसो जोंनि भारत आरो पाकिस्तानजों दङ थर बालाहामा बेयो अरगासिनोसो सेबाखै आरो बेनि अनगायैबो जोङो नुनो मोननाय जादोंमोन साहारा बुलुंनि बायदियाव बयनिख्रुइबो देरसिन बालाहामा बेबो सेबाखै अरगासिनोसो मानो होनबा बे एखे खान्थिजोंनो जालांगासिनो दङ होनदों बेखायनो बालाहामाया आथिखालाव बांगासिनो दङ होनदों दानिया बेखौ होबथानायनि राहायाथ' जेबो नङा बिफां लाइफां गायनांगोन आरो आबाद मावनायाव रासायनारि हासारखौ जोबोद खम होनांगोन आरो जिबियारि हासार बाहायनो नांगोन दा बेनि उल्था सोंनाय फैयोबा बेफोरबादि बिफां लाइफां दानफायनायखौ गारनो नांगोन बिफां लाइफां गायनांगोन दैनि बेब'स्था खालामना होनांगोन बेनिफ्राय मा खालामनांगोन
आबाद मावनायाव रासायनारि हासार बाहायनायनिफ्राय जिबियारि हासार बाहायनायखौ बांसिन गोसो होनांगोन होनदों। दानिया आरोबाव माखासेया जाहैबाय गल'गारि बिदुं बांनाय। बे जाहैबाय नायदो गल'गारि बिदुं बांनाया मा होनदों दहायनि बार गुबुंनायनि जाउनाव जेसेबांनाखि जोंना कलकारखाना गारि मटर बायदिसिना अक्सिजेननि उखुन्दैनि बिबांफ्रा बांबोबाय। बे बांबोनाया मुलुगनाङैनो गोसारनानै आथिखालाव कार्बन डाइ अक्साइडनि बिबाङा बारा जाबोगासिनो दङ होनदों। फारसेथिं बिफां लाइफां दानफायबाय। दा बेखायनो बे कार्बन डाइ अक्साइड बिबांनि बारा जाबोनायनि जाहोनखौनो माने बिदुं बांनायनि जाहोन आरो बे बिदुं बांनायखौनो गल'गारि बिदुं बांनाय होनदों। मानो होनबा बारनि बिदुङा एबा बारा दाबसे जायगानिल' नङा गासै मुलुगनिनो। दा बेखायनो आथिखालाव कार्बन डाइ अक्साइडनि बिबाङा बांनानै गुदुं बारनि थासारिखौ सरासनस्रायैनिफ्राय बांसिन खालामनायखौनो गल'गारि बिदुं बांनाय होनदों। जेराव मा होनदों जोंनि आथिखालनि गल'गारि बिदुं बांनायनि थाखाय बुहुमाव गोबां जेंना जालांगासिनो दङ होनदों। दा गल'गारि बिदुं बांनायनि थाखाय मा जेंना जाखो होनदों बाहाय बिजाबाव मोनफा दङ। खेबसेयैनो नोंसोरनो खिन्थागोन। बे जाहैबाय नोंसोरो जेरै सावगारियाव नुदों बे गल'गारि बिदुं बांनायनि थाखाय गोजौ हाजो ओनसोलाव थानाय बरफफोरा आवलिबाय। सुमिरु माने दानि खोला मिरुआव थानाय एन्टार्कटिका, सा मिरुआव थानाय माखासे बरफ ओनसोलफोर बिसोरो आवलिनानै दै जाबाय होनदों। दै जानाय लोगो लोगो जिबियारि बरफाव थानाय जिबियारिफोरनि थाखाय खैफोद जाबाय। जेरै नोंसोरो सावगारियाव नुदों मोनसे बरफ थुख्रानि सायावनो माबायदि मुफुरा थानानै दं। बेबायदि जेंनायाव जाबाय। आरो बे दैया बारायनाय लोगो लोगो लैथोनि दैयाव बारा जानाय लोगो लोगो लैथोनि रुगुंफोरा बांसिन खोबजासिनबाय। माखासे दिपफोरा दैनि सिङाव गोदोलांबाय। दा बेबायदि गोबांथार जेंना जाबोबाय होनदों मुलुगारि बिदुं बांनायनि थाखाय। आरो बेजों लोगोसे बालाहामा ओनसोलफोरा बिदुं बांनायनि गेजेरजों बालाहामाया जेसेबां गुवारमोन बियो बांसिन लांगासिनो दङ। बालाहामाखौ बांसिन खालामबाय। बेखायनो बे गल'गारि बिदुं बांनाय। आरो गल'गारि बिदुं बांनायनि मोनसे जेंनाया जाहैबाय हाग्रामा ओनसोलफोराव गोरान बोथोराव हाग्रामा अर सोमजिहोनानै हाग्रामा खामलाब होनाय। दा बेफोर मोनफा आरो बेजों लोगोसे मा होनदों बिसुबारि ओनसोलाव बांसिन सान्दुं सोराङा नाङो। बेखायनो बाव गरम बांसिन। नाथाय बेखौ आरोबाव बांसिन खालामनानै होदों गल'गारि बिदुं बांनाया। दा बेबायदिनो गल'गारि बिदुं बांनायनि गोबांथार जेंना जानायनि बिबांफोरा दङ। दा बेखिनिमोन। दा बेयाव नोंसोरो माखासेफोरखौ फिसा दङ बेसोरखौ नोंसोरो फरायबानो जाबाय। एसिड अखा माखौ होनो बेबो दङ बेयाव खिथाखाजोबनायसो बिसोर थख' बेफोरखौ नोंसोर फरायदो। बेनिफ्राय माखासे गोराफोरखौ नोंसोरनो खिन्थाखाबाय आरो गोनांफोरखौ नोंसोरनो खिन्थाखाबाय। दानिया बिनि सोंनाय फिननायनि बेलायाव नोंसोरो डिसक्रिपसनाव लिंक मोनसे मोनगोन। बेजों थांनानै सिदा डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। गासैखौबो नोंथांमोना मोनगोन। गासैनिबो कुइसननि एन्सार मोनगोन। आरो बेजों लोगोसे गुबुन चेप्टारफोरनि नट्स एबा गुबुन चेप्टारफोरनि क्लासखौ नोंथांमोना मोनगोन उनावहाय। नट्सनि बेलायावथ' मोनसे नोंसोरनो होखागोन लिंक। बेयाव थांनानै खेबसेनो नायबानो जाबाय। नङाबा प्लेलिस्टआव थांनानै नाय। क्लास 10नि प्लेलिस्टआव नाय। गासैबो चेप्टारनिखौनो मोनजोबखासिगोन। बेनिफ्राय जेसेबां हायो शेयार खालामबानो जाबाय जाहाथे फरायसाफ्रा मोनहैजोबनो हायो। गोजोन्थों।